এক বছর করোনার গল তেনে হলে 4 বছরে হবে दिनै गामि गामि गिदिंनानै बबे गामियाव मा समस्या दं बेखौ रायजोजों रायलायनानै खामानिखौ मावनाय जादों आरो दिनै फैयै फैयै नैबे मोनाबिलियाव निउ खाग्राबारियावहाय न'खर मोनबा फेमिलिफ्रा जोंनि इउपिपिएल दोलोआव जइन जादों बिपिएफ निफ्राय दा ओंखायनो आं बिथांमोनखौ बरायना लाग्रोदों दा जोंनि बे ओनसोलाव फ्राय बिपिएफ नि हानजाफ्रा फैगासिनो दं आरो गैलिया नैबे कयेक दिनाव हयथ'बा निल जानो थांगासिनो दं दा बिथांमोनखौ आं खावलायगोन जायफोर दङ फै जों ज' ज' खामानि मावगोन जोंनि ओनसोला जौगानांगौ आरो जोंहा गोबां खामानि मावनांगौ दं बेखौ खौसे जायोबा जों गोरलैयै खामानिखौ मावफुंना लानो हागोन जौगानायनि खामानि दं बेखौ जों मावगासिनो दं आरो बाव जों बिरोधि खालामलायनानै लाब गैया गावजों गाव ओंखायनो आं खावलायदों बाखि दंबावोखौबो एसे एनै निउ खाग्राबारियाव दंबावोबा बिथांमोनहा फैगोन आरो दिनै बेजों 4 बोसोर बा 5 बोसोर इउपिपिएलआ जे बिटिसि खुंथायखौ खुंबाय थादों बाव जे गमामायैनो रायजो राजानि मोजां मावदों आरो बाहाय जे जौगादों बाव जे सान्थि फैदों बेजोंनो जे मानसिफ्रा बेखौनो मोजां मोननानै जे जोंनि दोलोआव जइन जादों बे रोखा जादों दा ओंखायनो फैबाय थानाय समाव इउपिपिएलआ सोरखारखौ दागोन निजा बबेयानो आरो जेसेबां जे गुबुन गुबुन हान्जानि दोलोनि दैदेनगिरि नैबेखौ एकदिनाव बिथांमोना हाबफैबाय थागोन बबे गामियावहाय दिनैहाय मा समस्याखौ सुस्रांनो होनानै बिथांनोबो दिनै सालबारि देमदेमा आदिबासि गामि जोबोद गोदोसोना थानाय गामि बेयाव लामा होननाय गैया बे लामाखौ मावफुंनानै होनाय जागोन होननानै बिथांमोनखौ बुंबोनाय जादों दरधरा बेयावबो एसे लामाया गाज्रि बेखौबो मावनानै होनाय जागोन होनदों आरो बिब्दिनो गोबां जायगा गोबां माबाफ्राव नायै जे एकदम दरखारिथार रायजो राजानि जे दरखारि बान्दोफोर केनेल जाम्फैफोर बेखौ जुदि नैबे दैज्लां बोथोरनि आगोल मावना होयोबा गायनाय फुनाय एग्रिकालसार बिथिङै जौगानो हायो बेखौ नोजोर होनानै मावबाय थानाय जागोन